जाहोना मा नुबाय थायो ना फेसबुक अन खालामनो हायो ना इउटुब अन खालामनो हायो नुबाय थायो हेलो फ्रेंड्स आंनि मिथिस ब्लग्सआवहाय गासैखौबो वेलकाम आरो गासैखौबो नमस्कार आरो गासैखौबो खुलुमबाय सोरबा हाबा जाखानाय सोरबा गथ' गारनानै थांनाय नायनि फरायनि BMN निउसआवहाय फोसावदों आरोखि ना बेखौहाय बयबो सांग्रां जा जोंनि समाजाव सानफा एफा हाबा जाखानाय हिनजाव हौवा खारनाय दोनखारलायनाय बांनायनिफ्राय बांगासिनो दं एक्चुअली राइट बे खोथाया बांगासिनोखाबो ना फेसबुक अन खालामनो हायो ना इउटुब अन खालामनो हायो नुबाय थायो दा जाहोना मा BMN निउस चेनेलनि बिथांमोना सोंदों मा जाहोना मा जाहोनखौ मिथियोब्ला नोंसोर खोन्थानो हायो जाहोना मानि थाखाय जाहोन आरो जाहोना मा जाहोननि थाखाय खारदों आरो मा जाहोननि थाखाय बिदि सोरजोंबा उरायदों दा बिथाङा अबेनि एसे नायलांसै जायखौ जोंनि समाजनि नेम खान्थिया गनायखायाखा आंनो गनाया ना गुबुन हारिया जोंनि हारिखौ लोरबां खालामनायनि खैसार दं सानदों माथो गद थानोबो हागौ बिदिनो बर' समाजआ बेबादि गाज्रि आखुथायखौ फोजोबस्रांनो मा राहा लागोन आरो मुथि ब्रह्मआ गावनि फिसाय आरो सानै गथ'खौ गारनानै सोरजोंबा खारनानै दङ जाथाया जादों चिरां जिल्ला बासुगाव थानानि सिङाव थानाय निलाफारा गामियाव 15 बोसोरनिफ्रायनो नखर संसार जाबोनाय नेरसिं ब्रह्मनि बिसिया हरखाबै गुबुनजों खारलाङो नेरसिं ब्रह्मआ गावनि सानै गथ'खौ लानानै दायो जोबोद आलाय सिलाय जिंगायावहाय गोलैना दं माने बिपदआव गोलैना दङ मुथि ब्रह्मखौ न'सिम फैफिननो फिसाय नेरसिं ब्रह्म आरो गामिनि रायजो राजाफोराहाय खौरां बिजोंनि हेफाजाबजों खावलायहरदों आंबो बुङो फैफिन आरो फैफिनाब्ला बायदिसिना बुंगोन आङो लोगोसे बहाबाफोर सोरबाफोर नुसनोब्ला एबा हमनो मोनोब्ला नखरनिसिम मिथिहोनो नैबे मबाइल नाम्बारावहाय खोन्थाहरनो बावहाय कल खालाम नोंथांमोनाबो आरो अबेबा दाब नुयोब्ला अबेबा खना खनलायाव नुयोब्ला आरो हौवाखौथ' जों हौवा होनो हाखायोखा हो आरो जुदि जों हौवाया जुदि हिनजावखौथ' होनो हाखायाखा सोरबा हिनजावखौ लेंबोनानै दामहोफै बुंसै आं एबार बुंसै र' नैबे थास'आ बे थास'नि मुङा जाबाय मुथि ब्रह्म बे थास'नि नामा थास' आइजोनि मुङा मुथि ब्रह्म थारमाने बिनि ओरै गरखाय सेर बिराद दै सेरथ' नोंसोर मिथिखायोना थास' बिराद रोदोमो आरो बिराद थास' बिफां जायो होननानै थारमाने बिनि रोदाया बोरैबा हाबनानै एसे मानदों आरोखि ना आरो थास'आलाय एसे मानखायोखा ना दा बे माननानै माबादों फिसायनि मुङा जाबाय नेरसिं ब्रह्म आरो चिरां जिल्लानि दा नोंथांमोना सोरबाफोर नुयोब्ला खोन्थाहरदो जेनेबा जोङो बै समावहाय बिराद गोसो होसार जोङो गोसोथोलायबाय मोजां मोनलायबाय उनावहाय स्प्राइटसो रायजामोन गरम बोथोर ना ओमफ्राय मा बिनि उनावहाय हाबा जाबाय सिगाङावहाय बिदिनो लोगो मोनलायबाय गोसोथोलायबाय बिनि उनावहाय हाबा जाबाय नोंसोरथ' मिथिखायोना हाबा जायोब्ला मा बुस्थु गयो मिथिखायो दा बे बुस्थुआ गबाय बिनि उनावहाय एसे खोथा बाथ्रा मिलाया जायो बास 1 नाम्बार पइन्टआव खारना मा जाहोना मानि मिनिङा 1 नाम्बाराव जाबाय अनलायनाय गैयाब्ला जायो 2 नाम्बार अलसिया जेब्ला गुन्दै फैया जाय मानसिया आखाइ आथिं थानानै गावनि मोखांखौहाय देखायनो लाजिनानै जुदि मोनसे जायगायावहाय
जिरायना थाबाय थायोब्ला एरसोना थाबाय थायोब्ला मोनसे जायगायाव जबाय थायोब्ला गुलाबा बबेजों फैगोन नों लाबोबाय खुगा नों लाबोबाय उदै नों लाबोबाय आखाइ नों लाबोबाय आथिं नोङो माजोंबा नोङो थमब्लेट गबाय अब्ला नोंनाव खुगा दं नोंनाव मेगन दं आथिं आखाइ दङ उदै दङ उदैखौ सुफुंनो थाखायथ' आथिं आखाइखौ सोमावनांगोन ना बेनि थाखायनो बुङो आङो दालाजि जेरेखम सापज जोंनि क'क्राझार टाउनावहाय जोंनि क'क्राझार टाउननि पुलिस थाना खाथिनि बर' बाजारावहाय बेसेबां लाइन बर' हिन्जावफ्रा मैगं फानो ना बेसेबां लाइन बर' हिन्जावफ्रा दख'ना बायदिसिना फानो दाब जायगानि हिन्जावफोर फैयो बाहाय फानफैयो जोंनि बावल' जोंनि क'क्राझारावल' बांसिन नुयो बर' हिन्जावफ्रा मैगं फाननाय नाथाय गुबुन जायगायावहाय थां इसेबां नुनो नागिरा चिरां जिल्लानि बासुगावनि जाखिनि हिन्जाव खारजानाय नेरसिं ब्रह्म नोंनि हिन्जावा जुदि थिगमोनब्ला नोंजों थागौमोन ना खिबा नोङो अनाखौ बिसिखौहाय सान हर हिन्जावखौ खुलुमनांगौलै मा हिन्जावफ्रा खारा हा मिथिया ओंखायनो हिन्जावखौहाय मिथिबाय दा सान हर खुलुमनांगौ अब्लासो हिन्जावफ्रा खारा सोरबा हिन्जावफ्रा ओरैबादिना हौवाफोरनि खामायनायखौल' जानो नागिरो जयै जानो नागिरो नाथाय बे लाबोआखै उदै बे लाबोआखै आथिं आखाइ बेसारा उदै गैखाया बेसारा खुगा गैया बेसारा खंगा खंजिसो आथिं आखाइ गैया ओंखायनो जयै जानो गोसो जायो आङो बेखौल' फंसे खोथा बुंनोसै आंनिनो गासैबो आदै मादै बा आदा फंबाय आयं आनै आबै आबौ जोंनोहाय बै गोजौनियाहाय हरदों बे सेलारिखौहाय जोङो उजिदों बुहुम बिखायावहाय जोंनावहाय खुगा दं उदै दं आखाइ दं आथिं दं नङासै दा आखाइ आथिं थासेयावबो आरो खुगा थासेयावबो आरो उदै थासेयावबो आरो बे मोखांखौहाय खस्थ' खालामनानैहाय माबा मोनसे खामानि मावनानैहाय रां दिहुनो मानो लाजियो फालाय लाजिबा खाजि गोमायो होननायाथ' दंखायोखा बाथ्रा भावावहाय बे गोदोनि बड' ग्रामाराव दङ बाथ्रा भावावहाय लाजिबा खाजि गोमायो अनला खारियावहाय आगान थायो बे दंखायो ओंखायनो जों रावखौबो लाजियाजासे खस्थ' खालाम जों खस्थ' खालामबासो आखायावहाय रां फैयो बे रांखौसो जोङो नांगौ खामानियावहाय बाहायनो हायो जुदि नोङो मोनसे जायगायावहाय दलद जिरायना थाबाय थायोब्ला राङा अबेजों फैगोन ना गुरलाबा अबेजों फैगोन नोंनि लाजिनाया नोंखौ जाहोगोन नामा जाहोआ जानो हागौ थिग बेबादिनो लाजिनाया आंखौ जाहोआ होननायखायसो जानो हागौ बै नेरसिं ब्रह्मनि हिन्जावा खारदों खोमा हिन्जावफ्रा हाबा जाखासेयाव सोरजोंबा थांनाय सोरजोंबा उरायफिननाय आरो हौवाफ्रा हाबा जाखासेयाव सोरजोंबा उरायफिननाय सोरजोंबा लाइन लानाय ना बे एसे बांद्रायगासिनो ना जोंनि बर'फोर खलथा गाज्रिफोरना आरो आं मा होननो गोसो जायामोनथाय बावलाजोब्बाय आङो